हाय लोगोफोर फैफिननाय जाबाय दिनै आङो सासे एक्ट्रेसजों रायज्लायगोन बेनि मुङा जाहैबाय ईशा बसुमतारी गफुर माइनावफुरनि दा खोथाया जाहैबाय मानसिया जिरायनासो दं नामा ना बेरायनोसो थांदों आंथ' मोनथिया ओंखायनो आं फन खालामनायनि फनाव जुदि बोरैबा नाङो अब्लाथ' नोंथांमोनाबो खोनानो मोनगोन दै दान्दिसे नेथ' लोगोसे मामोनलायो ठीक आसे दा उनाव बुंगोन आं दा रायलायनि हा डायल जादों रिं जादों रिं हेलो हेलो ईशा बसुमतारी ना दा न'आवनो जिरायना दङ दा दङ बर्तमान न'आवनो जिरायना दाथ' माने COVID-19 खाय शुटिंफोर जाथ'वाखै गैया दा जाथ'वाखै आच्छा दा जाबाय आं नै दानिखौ नांथ'ला आं नों जे एसेबां गोसो गुदुङै बर' हारिनि मान लाखिनो थाखाय बायदिसिना फिल्मफोराव एक्टिं खालामबोबाय बेनि सोमोन्दैसो एसे एनै सोंगोन आरो मा फिल्माव एक्टिं खालामदोंमोन बेफोरखौ सोंगोन गिबियावनो सोंनाय जानोसै नों एक्टिं खालामनाय गिबि फिल्मनि मुङा मा आंनि एक्टिं खालामनाय गिबि फिल्मथ' नङामोन एलबाममोन आरोना एलबाम 2008आव 2008आव होमबा जों बेयाव गोदान आरोना निजेनि फैसा होनानै बानायनाय जादोंमोन बेयावहाय गफुराव एलबाम गफुरावनो दरसि दरसि होननाय आरो मोनसे खोमसि दरसि दरसि होननाय एलबाम मा प्रडाक्टनिमोनथाय बावबाय बेबो जोंनि बे गफुरनिनो ओरै बरफुख्रि होननाय जायगा बिनिमोन आरो प्रडिउसारा ओमफ्राय बिनि नेक्स्ट फार्स्ट गिबि फिल्मा 2009आव वान्टेड खालामनाय जादोंमोन आरो वान्टेडआ माबानिमोन रबि नार्जारिनि बे जाबाय फिल्म हिसाबै गिबि बे फिल्म हिसाबै गिबिमोन आरो बेहाय नोङो मेन रलखौनो खालामदोंमोन मेन रलमोन बेयावहाय बिनि उनाव मा फिल्ममोन बिनि उनाव जायखिया बिमा बायदि बाजै ना न'खर संसारमोन जायखिया बहुत गोबावनि खोथासै ना बावनानै थाबाय माने बबे सिगां उन बे माने बिमा बायदि बाजै आरो न'खर संसार बे मोननै फिल्मावबो नोङो बेयावबो मेन रलानो जायोमोन आरो मेन रल ओमफ्राय ट्रेजेडिमोन नामा बबेबा मोनसे फिल्माव जोबोद बे ट्रेजेडिया अनसुला आफामोन नामा अनसुला आफायाव बाव जेनेबा एक्ट्रेसनि बिनानाव एक्टरनि बिनानाव नोङो एक्टरनि बिनानावमोन बेमोन माने बिमा बायदि बाजैयाव सोर दंमोन एक्टिं खालामनायाव बिमा बायदि बाजैयाव मेन रल एक्ट्रेसआ आब' रिजु बाक्सानि रिजु एक्टराथ' बेनो जोंना रबि नार्जारिया ओमफ्राय आं बिजावजालि हिसाबै नेगेटिभै दंमोन आरो आच्छा बेयाव फुंजा बिफाबो दंमोन नामा फुंजा बिफा दंमोन ओमफ्राय लास्टआव मामोनलायो बे मोनसेया लास्टनिया बर्तमान आरो बिनि उनाव मा खालामबावखो दाथ' बिनि उनाव लास्टआ सनानि न'खर सनानि न'खर लास्ट फिल्म सनानि न'खरा बेयावनो थाना दं आरो दा बिनिफ्रायनो लकडाउन COVID-19 बिनिफ्रायनो बानायनाय जाथ'वासै सनानि न'खरा सोरनिमोन सनानि न'खराबो बे रबि नार्जारिनि
बेनिनो फ्रायानो बिनि प्रडाक्ट साउन्डआव मावनाय जादों आरो बे रुबि नार्जारिया नोंखौ बांसिन लायोमोन आरो बे समावथ' नोंसिनि एरियायाव बिदि मोजां एक्टिं खालामनो हानाय जेनेबा सिख्ला मानसिबो गैयामोन नालाय ओंखायनो नोंखौ ग्रोब ग्रोब मोनबाय थायो बेयो ग्रोब ग्रोब लालायबाय थायोमोन आरो जोङो आरो बेयावनो जेनेबा सेंग्रा सिख्लानिफ्रायनो एसे गोसोथोलायनायबो दंखायोमोन नालाय जोंनो सानैजों ओंखायनो एक्टर एक्ट्रेसाबो जि रल लानांगौखौ जों लाखायोमोन माने जों अलरेडि गोसोथोलायखायोमोन नालाय ओंखायनो जि रल लानांगौ जों बेखौ रियेल हिसाबै लायोमोन आरो आदसा आं ओरैनो दा खोथाथे बाथ्राथे नोंनिफ्रायबो ओंखारबाय जे गोसोथोलायखायोमोन नोंसोरो रुबि नार्जारिया नोंखौ गोसोथोग्रोनाय ना नों रुबि नार्जारिखौ गोसोथोग्रोनाय बे खोथाया माबानि थांबाय माथो होनबा मा मोनो बेखौलाय हा सोरनि ना सोरबा सासेनिथ' एसे थांग्रोनांगोन ना बेबो सानसे खोथायाथ' बेनो जेनेबा हा जों गामिनि गोदोनि एसे जाम्बिफोरमोन नालाय एसेथ' एसे गोरों गोरामोन नालाय होमबा रबि नार्जारिमोना ओमफ्राय जों बे गोसोथोनायालाय बे गोसोथोग्रोनाय जादों प्रपसखौ बे खालामग्रोनाय जादों आरो ओमफ्राय जों माने गिनाय फैयोमोन आरो बेफोरनि फारसे बेखौनो एक्सेप्ट खालामाखैमोन आरो ओमफ्राय बिदिनो लासै लासै फिल्म बानायदाव रायज्लायदाव बिदिनो गोसोथोलांबाय आरो मथा मथि गोबां बोसोर नोंसोरो गोसोथोलायना थादों निस्सय ना जोङो गोबाव सम 2009 निफ्रायनो एसे माने गोसोथोनाया एसे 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 बारायलांबाय थादों बारायलांबाय थादों 2009 10 12 13 निफ्राय बारा जालांदों आरो ओमफ्राय जों 21 आवहाय दा हाबा जानाया 21 आवथ' हाबायावथ' लेंहरदोंमोन थांनो हायासै आं गोजानाव थानानै आरो बे समाव कभिड-19 नि माबा मोनसे उसुबिदायाव थांनो हायाखै नङाबा थांगौमोन जायखिजाया न'खरा मोजां जाथो नोंसिना गोजोन संसार जाथो आरो उनफ्राव एक्टिं खालामबाय था गारनो नाङा मोनसे खोथा गोसोखांबावदों आं नोंथ' जोबोद मोजां मेथाइ रोजाबदोंमोन ना मोननैसो फिल्माव बबे फिल्माव नोङो साबसिन चान्स मोन्दोंमोन मेथाइ रोजाबनो मेथाइ रोजाबनायाथ' आं फार्स्ट बे बिमा बायदि बाजैयानो बिमा बायदि बाजैयाव फार्स्ट मेथाइ बेनो बिमा बायदि बाजै बबे मेथाइयामोनलायो एसे गोसोआव दंना नोंहा बे सान अखाफोर हाथरखि बे आदा फुंजाया लिरनाय बेनो गाइडबो होनाय एसे रोजाब हरनो हागोन नामा गुन गाराङाथ' जागोन दे गाराङा जागोन ओरै लकडाउननि सब लकडाउन जाना दंजोबो गारां हक मा हक आंबो मेथाइ रोजाबग्रा जाहैबाय एसे खोनासंनो लुबैदों आरोखि 1 मिनिटसोनि बे मेथाइखौनो ओरैनो बोना होनाय देलाय फार्स्ट मेथाइ बेनो आरो देलाय सान अखाफोर हाथरखि नोंसोर आंनि अख्रांनि अराय सम जोंबो थाथों आंनि नखरनि आलारि बेमोन आरो माने गोलाव रोजाबनांगौ एसे मोजां खोनादोंमोन आरो माबा दंबावोमोन नामा दोंसे माबाफोर दङ दोंसेल' नङा बहुद रोजाबबाय माने आङो ब्रह्म मेथाइबो रोजाबबाय नों साबसिन मोननाय दोंसे एसे रोजाबदोबावब्रा दे अबेयो नों साबसिन मोजां मोननाय रोजाबनानै आंनि साबसिन मोजां मोननाय रोजाबनायाथ' आं बांसिन ट्रेजेडिखौसो मोजां मोनो बेनोथ' बेखौनो दोंसे एसे होबावलाय दे बे मोनसे सिमांनि हौवा गोदान दंमोन आरोना बे ट्रेजेडि बे आंनि माने फेभरेट मेथाइ आरो देनाय एसे ना एसे जेबो नङा दे स्टार्टिंखौ बावलायलांबाय गोसोखां
एसे गोसोआव दं नामा? रुबिया खाथियाव गैया? रुबिया गफुराव थांदों। आंहाथ' गैथारा। आंहा गोसोआव गैया। माबाय गोसोखांबाय, गोसोआव फैबाय। दे। दे। रोजाबदो। आंनि साननाय आंनि मिजिंफोर जाबाय खावनानै लांबाय सेनानै लांबाय गथ'सुरिया सुथुरफोरा सेनानै लांबाय आंनि साननाय आंनि मिजिंखौ मालांबाय। बेमोन आरो फार्स्टनिया। जोबोद मेल'डि। आरो मेथाइआबो ताला थानमोन ना? जाब ताल ना मा होनो बेखौ ना रुपक ताल, बे मोननैनि मादाव अबेबा मोनसेया जागोन। दे रोजाबनायखौ गारनाङा नोङो, माथोआ गोदैथारना माथोआ नोंना। दै रोजाबनायखौ प्रेक्टिस खालामबाय थादो। दा खामानि दामानि जोब्बाय, संनाय खावनाया जोब्बा हारम'नियाम गंसे लाना प्रेक्टिस खालामबाय था। एक्टिंआथ' नोङो सोरबा लेंहरबासो थांगोन नङा होमबा? खिन्थु गाना नोंनियाव न' सिङावनो जाबाय थायो प्रेक्टिस। ओंखायनो हारम'नियाम दंखायो खोमा? हारम'नियामा दङमोन, ओमफ्राय एसे खांखमाया अरनानै बै माबाया गाज्रि जानानै दं, बार लाबाय माने। बेखौ फाहामफिननो हो, बारा बुरजा थाङा। थिग আছে, उनाव लोगो मोनगोन ना? दावराव दावसिया जोब्बा, बै कभिड-19 जोब्बा आरो ज'हाय जोंहा मोनसे फिल्म बानायनांगौ दे। दे होमब्ला दिनै एसेयावनो जोंनि नाटकखौ दोनथ'नाय जानोसै। दे। बापरे, जोबोद गोदै रोजाबनो रोंखागौ नङा होमबा रायजोफोर? बिदिब्ला नोंथांमोना मोनसे खामानि माव, बिदिनो गोदै मेथाइ खोनासंबाय थानोब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार। होमबासो नोंथांमोना डाइरेक्ट आंनि नाटकफोरखौ आंजों लिंक थानाय आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन, बिथांमोननि रावखौ खोनानो मोनगोन दे। बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै। खुलुमबाय दे।